गुड मर्निं बयनिसिमबो दायो आङो शुटिंआव दंफैयो आरोना लोगोफोर अफिसियेल मिउजिक भिडिअनि शुटिं जागासिनो दङ दासान्दि ओमफ्राय आङो दा नोंथांमोनजों शेयार खालामबाय थागोन आरोना लोगोफोर शुटिंआव लानाय भिडिअफोरखौनो ओमफ्राय जा हायो नोंथांमोननो देखायनो नाजागोन आरोना लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरो मोजां मोनदोंबा लाइक खालाम फल' खालाम साबस्क्राइब खालाम आरो बेबायदिनो अनसायबाय था आरोना लोगोफोर जाहाथे नोंथांमोननि सिगाङाव गोदान गोदान आपडेट होनो हानाय बायदि आरोना ओमफ्राय दायो जों लोगोफोर शुटिंखौथ' जोङो सानाव लानो हायाखै आरोना ओरैबायदि गरम बेखायनो ओमफ्राय जोङो बेलासियावसो लानाय जादों आरोना सानसेयाव जोङो ससेल' लादों आरोना बेखायनो भिडिअखौ जोङो एसे देरि खालामनाय जागोन माने एसे उनावसो हगारनाय जागोन आरोना रिलिज होनाय जागोन बेखायनो नोंथांमोना माखासे शुटिंआव लानाय क्लिप्सफोरखौनो नोंथांमोना नायबानो जाबाय आरोना बेबायदिनो अनसायबाय था लाइक खालाम कमेन्ट खालाम ओमफ्राय आङो जेसे हायैनो थाब नोंथांमोननि सिगाङाव ब्लग होनो हानाय बायदि आरोना ओमफ्राय नोंथांमोना नायबानो थाबानो जाबाय आरोना बेजों लोगोसे जोङो माखासे रिल्सफोरबो बानायो आरोना लोगोफोर नोंथांमोना जायफ्रा रिल्स भिडिअ नायनो मोजां मोनो रिल्सखौबो नोंथांमोना नायबानो जाबाय आरोना फेसबुकआवबो होयो इउटुबावबो होयो नोंथांमोना जिखुनु नोंथांमोना नायबानो जाबाय आरोना लोगोफोर आंनि रिल्सफोरखौ आरोना मोजां होयो आरो पस्टफोरखौ लाइक खालामना हो कमेन्ट खालामना हो आरोना ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय होमबा आं नोंथांमोननो देखायलांबाय थानोसै गोसोखौ आंनि लांबाय सिमां मोगथां नोंखौल' साया माया आं नुबाय सुन मेरे हमसफर क्या तुझे इतनी सी खबर क्या तेरी सांसें चलती जिगर रहूंगा बस ये उम्र भर उसको तुगन गथदा खालामसै अनजालि बादाव गोदाव सोराव जाबाय गोसोआ गावदां अखाफोर जानानै गेलेफै आंजों निजोम हरा आं नोंखौ मोजां मोनो बियो थार आं नोंखौ बावनो हाया सना Kolatyo masanga khazutau nei